होंगो हेब्रे लामा जाखोसैलाय मा जाबावनांगौ दे सय मासल' जादोंमोनहाय आङो दाखालिसो फैनानै थांफिनदोंमोन माला बिदि लामा जाजोबखो थैखाबायहाय बबेथिं थांबानांगौ लामाखौनो आन्दायखाबायसै आङो आयौ फाग्लि आन्दायबायबा गैलाहाय बाजै मा जाबावनांगौ दे आंना बेटारियाबो जोबबावनोसैसो मबाइला बाननि गामियाव कारेन्ट गैयिनि चार्ज होनो मोनाखैमोन आङो खावसेल' जानानै फैदों ओमफ्राय दा मा जानांगौ दे आंनाबो जोंसैहाय बानि आं गिनायसो मोनबायहाय बानि ओमफ्राय चार्ज होबा मा जानांगौ जाखोहाय आयौ जों सानैना मबाइला चार्ज जोबबाथाय ओमफ्रायो जों माथिं थांनांगौ दे ओमफ्राय रावखौबो फन हरबाबो मोननायानो नंखाया नोङो ओमफ्राय सोरनिफ्राय बिनानै मबाइल मोनगोन दे जोङो ओमफ्राय जों आन्दायबाय होननानै गाबलाबायबा ओमफ्राय मानसिफ्रा जोंखौ फट' खेबलाबायनानै भिडिअ बानायलाबायनानै हगारलाबायबा आयौ भाइरेल जाखागोनहाय लासिंसिंनो मा गामिनि सानै सिख्ला गुवाहाटियाव नै माबा लामा आन्दायनानै गाबलाबायगासिनो होननानै बयबो भाइरेल खालामबा आयौ लासिंसिं जाखागोनहाय आंहाथ' जा गोसोमखा दाउखि बन्दि हांगार बन्दि होननानै दाउखि हरजोबबा आयौ जानाय नङाहाय बे आनैयाबो मानो दासिम फन थिखाथाय आं हरदोंमोनहाय माबानो राजकुमारनो बेबो फनखौनो थिखाखै मायाव दंथाय बिसोरो नै नोंसोरलाय बेवलाय मा खालामदों आयौ माबा आं राजकुमारनि रायलायनाय बायदि खोनाबायहाय नै माबा सोरबा माबा होनबाय गारि सिंनिफ्राय आयौ दाहरलाय बाजै नोङो नाहराहाय आं मा टाउन सहराव बिदि नायजायानो जानला मोनला बेबा सोरबा एग्रांलाबायदों आं मिथियाहाय आं नाहरा लामानि मानसि लामाजों थांबानो जायो जों सानैखौलाय मानो एग्रां हरलायखो सोरबा मोद्ला जालायखो बियो आंसोलै बाजै नै आंसो बे हनै नंमारगौसो गारियाबो गोदानलायबावसो थ'दो हनै गाखोना थांसै थ'दो बाबायहाय आं दै गांनायाबो हाथारलाहाय बालनि राजकुमारा सानै सिख्लाखौ गारियाव थिखोनानै लांलायलायदों फट'बो खेबखाबाय भिडिअ'बो खेबखाबाय मोजां थांनानै सासेनो हैनोसै आं फैसा बिनानैसो होगोन आं बालनि फैसा मोनग्राबा बेनो बेफोरबायदि भिडिअ'खौ होआ माथो आं फुरा फैसा लानानैसो होगोन आं र' बिराद गोबाव जाथारबायमोन रां फैबाय फैसा मोनजायैया बे फाग्लिनिफ्रायनो जाख्रावथारनांसिगोन र' डिउटियाव आयै मा डिउटि गैलाखाय बायदिनो सान्दुं गोसाफ्रावनो माबायदि महा जाथारखा सोर पापि सिखावफोर बिसोरो लुथिबो लुथियो लुथिनोबो नागिरनायाबो फेलें ओमफ्राय थाङै हनै आंहासो जा खस्थ' थाङै मा खामानि मावनांगासिनो एफा सान्दुं गोसायावबो सोरबा बेफोरबायदि डिउटि मावनो हाबाय बायो फाग्लिनो निउसखौ होखांनानै थांनानै खवारियाव इनकुवारि खालामनो थांसै आङो र' बिउटि खबरालाय मारै दङ आंनालाय बिदिनोसै आरोहाय मा नोंहालाय नोंखौसो बोरैबा मोस्लों नुथारदोंहाय माबा सिगांनि बायदियानो नंथारला नोङो माबा बिराद हाबनाय नुदोंहाय आं नोंखौ आंनालाय आंनिखौलाय मा होनोब्रा आंनालाय ओरै खवारियाव खारलाय ओरैजाय बिल रानहैलाय ओरैजाय थांलाय ओरैजाय फैलाय ओरैजाय न'आव थांलाय फैलायजोंनो जानाय थानाय एसे खस्थ' जायो नालाय बोरैबा बिदि जालांदों आरो नोंनि सिगाङाव आं मा रावै बुंनानै लानो आंदि दाबो नोंखौ बेसेदि मोजां मोनो बुंनानैसो लानो हाला मानोना नों गुबुननि जाखाबाय दे टाउनफ्राव माब्लाबा फैबायबायबा जोंनाव हाबलांबानो जाबाय साहा लोंनो फैबाबो खबरखौनो हरथ्रा नोंसोरो नै बेयावबो दासो लोगो मोनफैबाय बेसेबां गोबावनि उनाव बेबो हनै मार्टिना मोन एक्सिडेन्ट जानायखायसो लोगो मोनफैबाय नङाबालाय बहा लोगो मोनोमोन दे नोंसोरखौ हाबलांथारा दे गावसोरो सिगां ज' खामानि मावलायलायनायफ्रानो बिदि जाबाय नोंसोरो देलै मालाबा हाबलांगोन दे टाइम दिहुननानै सोर सेंग्राजों रायलायबाय थादों बे नांथालिया सिथाब बारजाब रायलायदों बा फिसाया एसे गारलांगोरबाय बेयावनो बा बेलेग सेंग्राजों बासथाब आयौ माबायदिहाय बियो आखल होननायानो मोनसेबो गैमारा सोरहाय बियो हा मार्टिना सोर बियो माबाहाय आयै बे गलाफिमोननि गामिनिनो लाथिख' होननाय नाम माबा गुवाहाटियाव थायोनो ओमफ्राय कन्ट्राक्टबो मावोनो ओमफ्राय कन्ट्राक्ट मावनायजों लोगोसे अन्थाइनि खवारिबो दङनो माथो जों गामिनिहाय बियो सेंग्राया नायनायलाय मोजांथारमोन ओमफ्राय सिगां खोनालाबायदोंसोमोनहाय बियो माबा बैयो बाजैनि एक्सनो बियो मा बिदिसो होमबा बिदिजोंलाय बोरै जानांगौ जाखो बा बिराद मोजां रोंथारदोंथ' फिसाइ गैयियाव गावनि एक्सखौ लोगो हमनाय बेखौ न'आवल' फैग्रोदों र' खानायाव होनानै बुद्रुनानै माबा मोनसे खालामनानैसो खाथारगोन आङो आंनि फिसाजों हाबा जासे जानानै आंनि फिसानि खिथु उन फिसानि मेगनाव हाद्रि सारबावनानै गुबुन सेंग्राजों लाइन मारिदों बियो माबायदि हिनजाव बियो र' बेखौ हिनजाव होनबाय नोङो आयै हा
बेखौनो हिनजाव होनबाय नोङो बेफोरबायदिया आयै हिनजावनि सायाव गोलैहाय बेफोरबायदिया एखेबारे जुनारनि आखुरावसो गोलैयो बिसोरबाय जुनारसो बियो जुनार ओइ माथिना फाग्लि मासि गोसा गोसा नों बांद्राय गोजा नंहाय माखौ नायगोनहाय मा नोंसोर सानैया ओइ मादै लासै लासै होन ना र' फट' खेबनानै लाखुमान आं फट' आरो भिडिअ खेबनानै लाखुमान आं अबेनि गावनि एक्सखौ लोगो हमखोमालायग्रा बियो बेखौ फिसानो एरनानैसो होनानैसो गारगोन आङो र' दे बिउटि थाथ'दो खोमालै थांसै आं नै आंहाबो बेलेग खामानि दंबावो ओमफ्राय मार्टिनामोनखौ एसे थाल लाबानो जाबाय दे जागोन दे ओमफ्राय हाबलांजागौमोन खोमाहाय जोंनाव हाबलांबानो जायो खनसेनो फैखानायावनो खाथिखाना नै नांथ'ला खोमालै हाबलांथ'ला दे उनाव हाबफैनोसै जोङो आरो हारसिं हाबलांनो उसुबिदा मोनोलां आरो नै दाउखियाबो कल हरगासिनो एसे थांनानै खामानि नायहैनांगौ जोंहा हाबलांदो आरो मा खनसेनो फैखानायाव दाउखिखौबो लिंहरदो बेयावनो आयै माबायदि बिहामजो मोनखोहाय आङो आयै मालाय हाबलाङैखौबो आखायाव हमनानै बुद्रु लानानैसो न'आवसो सोहैसिगोन खोमा हौवा मानसिखौ नै आयै हौवा मानसिखौथ' सोहैनायाथ' जेबो नंबावलामोन दे गावनि एक्सबावनो फिसाय गैयाव बेफोरबायदि गावनि एक्सखौ न'आव लानानै थांनो नागिरनाय माबायदि आखुनि हिनजावहाय बियो मोख्रा आखुनि आयै मोख्रा आखुनि हिनजाव है फाग्लि मानसिना मोख्राया बिदि नंद्रायाहाय मा मोख्राया मानसिजों एखेसो बावदोंसोथ' आरो मोख्राजों मानसिजों एसे एखेफ्रामानो बियो माबानिसोहाय बै लामानि बे सैमा फाग्लिया बेसो बियो सैमा फाग्लि बांग्रि दे थाथ'दोलै थांसै आं माथो फिसायजोंबो बाजाराव थांनो होननायाबो लांजायासै माथो खालामबावनो बाल हारसिंनो थांनांसिगोनहाय बालनि आयौ आइलेनार नांगौमोन मा नांगौमोन आइलेनारबो गैला पाउदारबो गैला क्रिमबो गैला गुस्थियाबो खाब्रां खाथां गावलाजोब्बाय लिप बामबो गैला मोनसेबो गैलाहाय मा जाबावनांगोन बिउटि नोंहा आयै ओंखाम संग्रा रुवाथि जाथारबाय माथो नों हाबा जानायनिफ्राय आरो जमा खालामनाय नालाय फैसाया जोबबाथ' मा जाबावगोनथाय है एसे खरसाखौ खम खालामनांसिगोनहाय ओरैनो बिबाबो मोनखाथारा थाइसेबो बाजारावसो थांनोसै आंलाय है मेथाइ खनलायथारलाहां गरमफ्राव थाब थांनानै थाब न'आव थांनानै आरामनो दुगैनानै थाहैनांसिगोन मोनफैबाय नोंसोरो ओमफ्राय मानोथो कल खालामाखैमोन आनै मानोथो कल खालामाखैसो होनदों नोङो फन खालामनानै जोंना बेटारियानो जोबजोबसैमोन सानैनाबो सासेखौ खालामबाबो मोना बैखौ खालामबाबो मोना नोंखौ खालामबाबो मोना गैलामोनहाय जोङो गिनानै गाबनोसो ओंखारथारबायमोन जों सानैया मबाइलानो जोंना सार्जआनो जोबजोबथारबायमोनहाय ओमफ्राय नै जेने थेनेसो बोरैबा चार्ज जोबहांआवसो गाव लोगो मोनहैबाय सासेया हनै राजकुमारा बिदिसो ओमफ्राय नोंस्रा फैनाय सिगां खिन्थाहरखानो हाया जाहैबाय जाम्बिफोर ओमफ्राय आंबो नै मबाइलखौनो आंहाबो इयावसो दोनदोंमोन ओंखायनो आङो साइलेन्टसो दंमोन खोमा आंना मबाइलानो साइलेन्टसो जालाबाय थायोहाय माबा माबि थुफ्लांनानै आयै ओमफ्राय बिसोर फैगोन होननानै मानो खिन्थाखाराखै नोङो ओमफ्राय नोंबोथ' डेटिं खालामखुमानायखौ आंनो खिन्थादों है नोंबो ना जोंनियाखौलाय मा बुंनोब्रा नै बे थालिर दंफां फांसेखौनो नायबाय थायो सानसे बिनि खाथियाव मा हाग्रा रज'दों मा बिलाइया बोरै जादों बेखौनो नायबाय थायो साफा खालामबाय थायो आयु नायनानै फैयाबालाय बोरै जानांगौ जाखो दे एफा मोजां गिबिथ'दों आंना लोगोआ गामिनिफ्राय लानानै फैनानै गायफैबाय नै साफा खालामनानै जोथोन लाबाय थायबायबो नै लुन्दुन लुन्दाना आयु आनै थालिरखौ लुन्दुन लान्दान थायदों होनाहाय जोगोनारफोरखौसो लुन्दुन लान्दान खुमब्राफोरखौसो लुन्दुन लान्दान थायदों होनो थालिरखौ ख्रि थायदों होनो थालिरखौ बेदासो थायदों होनो मालाय एखेबारे बुरजा बेदां बुरजासो थायदों होनो मालानिफ्राय ख्रि होनफेरलायखो बावलायलांबायहाय आंबो दे आफिथ'दो आलासिखौ न' सिङाव लानानै